बुंनाय दङना नोंनि समस्याया जुदि जाहाजजों समान भगबाननि अननायाबो दयायाबो सागरजों समान गुवार। हाय गाइस, आं सिमान बड'लेण्ड खबर चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय, खुलुमबाय। दिनै मोनसे सल' खोन्थानो सानदों। बेनो जाहैबाय नारद आरो भगबान बिष्णुनि। नारदाथ' जेरावबो गिदिंबाय थायो, थिग बिदिनो नारदा भगबान बिष्णुनाव सोंदोंमोन आरो जे नारायण, नोंनि भक्तफ्रा एसेबां नोंखौ गाबज्रियो, खिन्थु बिसोर माथो माने बुहुमाव आरो बिसोर माथो खस्थ'आवसो थाबाय थानाङो, आरो जायफ्रा नोंखौ गाबज्रिया बिसोरसो मालाय आरामखि आराम थाखा फैसा धन दौलत बिसोरसो बिराद एस' आरामाव थायो। तखन बिष्णुआ बुंबाय, थौ बेरायहैनि, भ्रमण खालामहैनि जाबाय। नारद सानैजों फैबाय, फैनानै साधु बेस लानानै फैबाय। दाना सासे बेपारिनि न'आव थांबाय, गिदिर बेपारिनाव। तखन बेपारिया बिसोर साधु सानैखौ नुनाय लोगो लोगो नोंसोर जेब्ला मोनो अब्लानो नुजाफैयो, नोंसोरो मानो बिदि जालांखो, नोंसोरना बेनो खालि माने मतलब माबा माबि बुंबाय आरोखि। नोंसोरनो दा माने जानाय होनांगौ नामा, बहा जगार थानांगौ, माबा माबि आरोखि, जेन'बा बिदि धान्दायावनो फैयो नोंसोरो बिदि। तखन बिसोरो आराम थांफिनबाय। बेनिफ्राय नारदा सानदों भगबान बिष्णुआ र' बेखौ साव होसिगोन, बेनि गासिबो कारोबार बेपार धंस जाजोबसिगोन बेना। नारदा बिदि सानदों, एथ' माने अपमान होबाय नालाय गावसोरखौ। खिन्थु ससे थांनानै भगबान बिष्णुआ मा होनखोनो, नोंनि बिजनेसा, नोंनि बेपारा आरोबाव जौगाथों, डेभेलप जाथों, नोंनाव थाखा फैसा सना गहना गासिबो आरोबाव एरबावथों, आरो एरै एरै बहुद जाथों आरो बिदिसो बुंबायनो। दाना नारदा, आरे मानो बिदि बुंखो? तखन भगबान बिष्णुआ बुंबायनो, माने बेना सिन्था जादों खालि धन सम्पति ना होनना बुंबायनो। दाना मोनसे न'खराव थांबाय, थांनानै झप्रि न'खराव दाना थांनानै सासे बुरि दङमोन, भिक्षम देहि होनोबा बुरिया ओंखारबाय, ओंखारनानै मोसौ गाय मोखाङावनो दङमोन खानानै दोननाय। तखन बुरिया बुंबाय, नोंसोरनो आं भजनथ' होनो हानाय नङा, माने जानायथ' होनो हानाय नङा, खिन्थु मोसौ गाय दङथ' आंहा, गाइखेर आं नोंसोरनो लोंहोनो हागोन आरो। गाइखेर गेलासे गेलासे लाबोबाय बियो, ओमफ्राय बिसोरखौ आसनाव जिरायहोनानै गाइखेरखौ बियो बिसोरनो लोंनो होबाय। बिसोरबो लोंबाय। तखन बे बुरिमाया बुंबाय, जे हक आंनो जेबो नाङा, आङो इसोरखौ गाबज्रिबाय थायो, इसोरनि अननायाव थिगैनो दङ, नोंसोरो आंनो, आं बेबायदिनो सोलिलांबाय थानो हाथों, बिदि आशिर्बाद जाबाय आरो। इसोरखौ गाबज्रिनानै आं सोलिलांबाय थानो हाथों बेबायदि। बास बिसोर बिदाय लाना फैबाय। तखन भगबान बिष्णुआ मा बुंखोनो, एसे ससे थांनानै बेनि न' खाथियाव बिसिनि बे बुरिनि मोसौ गाया माने बाइकनि उनावनो थैथों होननानै बुंबाय मोसौ गायखौ। तखन नारदा दाना थानो हायैनि सोंबाय, आरे एथ' नोंनि भक्त बिनि मोसौ गायखौ मानो थैजानो लुबैखो नोङो प्रभु होननानै। ओमफ्राय तखन प्रभुआ बुजायबाय, बे खोथाया बे जाहैबाय, बियो जेन'बा बुरिबायना, बेथ' सानसे नङा सानसे जेन'बा माने बे देहाखौ नागारसिगोन, बेयो रुंसारि जासिगोन। तखन बेथ' आंखौ गाबज्रिबाय थाखायो नालाय, बे समफोराव बेनाव जाहाथे थैनोसै समफोराव बेनाव जाहाथे बे मोसौ गायनि सिन्थाया फैया। मोसौ गाया जुदि बिनि आगोल जुदि थैयाबा, मोसौ गायखौ सोर मारै खाबावगोन, सोरबाया लांनानै मा खालामहैगोन आं गैयाबा, आं माने जेनेबा बे थैनोसै समाव बिदिसो सानगोन ना, बेखौ लानानै बे सिन्था जाबाय थागोन। दा आङो मा सानदों, बियो आंखौ गोसोखाङै गोसोखाङै गाबज्रि जाहाथे बियो मोजाङै सोरगोआव थांनो हायो, बेनि थाखाय आं बिनि मोसौ गायखौ बिनि सिगांनो माने फोथैनायनि खोथाखौ सानदों होननानै बुंबाय आरोखि। ओमफ्राय दाना तखन बे खोथायाव माने नैबे खोथाखौ जों गोबाङानो मिथिगौ, जे माने थैनोसै समाव शास्त्रआव दं आरो
थैनोसै समाव नों जेखौ सानो बे जिनिसखौनो नोङो गोदान जोनोमाव मोनो जाहैदों। दा नों इसोरखौ गाबज्रिनानै नोङो जुदि नोङो थैयोबा, जिउखौ नागारोबा, हां नागारोबा, नों फैगोन जोनोमाव नोङो इसोरखौनो आरोबाव साबसिन मोजां मोनग्रा सासे मानसि हिसाबै जोनोम जागोन। आरो जाय धन सम्पति हाय धन बेबायदि सिन्थाजोंल' बियो माने थैयो, जिउ नागारो, बे मा जागोन? खालि धननिल' सिन्था फैगोन जोनोमावबो। तखन बिदिया मा जायोनो? जिबौ जायोनो, जिबौ जानानै बै धन सम्पति बेंग्रा जायो जाहैदों। सना गहना माबा माबियाव दालाय जों बुङा होमबा जिबौ दङनोलै बे माबायाव सन्दुकआव, हो बे मन्दिरफोरनि माबायावबो जों बुङोना जिबौआ बेङोनोलै बिसोरनि मन्दिरनि सना गहनाफोरखौ बिदि बिदि रायलायो आरोखि। बे जायफ्रा बिराद हाय थाखा हाय धन होननानै थैनोसै समाव सानोनो बेबादि महरै जोनोम जाहैदों। थारमाने बे थाखायो नेक्स्ट जोनोमावबो बे इसोरखौ सिबिनो रोंनाया बेनि थाखाय गोब्राब जायो। बे थाखा फैसायावनो बेस्थ' थाग्रा जायो। मानो? मानसिनि जिबना इसोरखौ गाबज्रिनानै सारा जिबन सोलिनायासो मानसिनि जिउनि थांखि। इसोरखौ नों सब समाय आराधना खालामनायासो। मानो? नङाबा भगबान बिष्णुनि जे जोङो माबाफोर फरायो, बिथांनि माने सल'फोर, बेवहाय बा भिडिअ माने टिभियाव सिरियालफोर नायो जे जोङो बिथांखौ मा नुयो? सब समाय ध्यानाव थानाय, बाबा शिबखौ नाय नोङो ध्यानाव थानाय, भगबान बिष्णुखौ नाय नोङो माबा मोनसे मोजां साननायाव बे दंगासिनो दङ, मोजां माने खुनु माने बेबादि ओरैनो मिनिनाय मानाय माने समायखौ ओरैनो थांगारहोआ आरोखि। मिनिगोन बे इसोरखौ लानानैनो सावरायनायाव मिनिनाय बेफोरबायदि। दा बेखायनो माने ओरैनो समायखौ बिसोर थांगारहोआ, बिसोर इसोरखौ लानानैनो माने भगबानखौ इसोरखौ गोसोखांनानैनो बिसोरो समाय लिन जानानै थायो, मुखुब जानानै थायो, गावसोरनो थाबावो। होमबा जोंबोथ' बिदि थानांगोन, होमबासो जोङो बिसोरखौ सिनायनो हागोन। आरो मानसिनि जिबनानो माने इसोरखौ भगबानखौ गाबज्रिनानै सोलिनायासो मानसिनि जिबननि गुदि थांखि। अब्ला नोङो जिउआव नोङो मोजां खामानि मावनानै नों जिउखौ दैदेननो। खालि धन सम्पति थायोब्लानो जे मानसिनि जिउआ बिराद मोजां, बे माब्लाबाबो नङा। जे हक बे सल'निफ्राय जों बेखौनो मोनथिनो हादों जे माने जोङो सब समय इसोरखौ गाबज्रिनानै सोलिनांगौ। आरो बेनि गेजेरजोंनो जोङो जुदि माने जेरखम बे बुरिहाबोथ' नोङो सै धन सम्पति गैया मालाय मा जानो? बे बुरियाथ' गावनो बुंना लादोंना, आं जेरै दं बिदिनो आङो इसोरखौ गाबज्रिनानै सोलिलांनो हादों, आंनो जेबो नाङा। माब्रै बे बुंनो हागोन? इसोरखौ बे गाबज्रिबाय थानायखायनो बेनाव बे भाबा फैदों। बे मेन खेलायानो जाहैबाय नोंनि साननायखौ नोङो माने मा लामाजों नों दैदेनलाङो बेल'। नों इसोरखौ लानानैनो सारा दिन सारा जोनोम थानो सानोबा सारा जिबन नोंनाव बे इसोरनि खोथायानो फैबाय थागोन। होमबा नोंनाव बै धन खम माबा माबि खम, फैसा थाखा खम, बे नोंखौ जेबो माबा खालामनो हाया, दिगदार खालामनो हाया। एसेनोसै। नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम। गोजोन्थों।